खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बर' हारिनि दोरोङारि मोसानाय बागुरुम्बा मोसानाय बेयो गुगोलाव बयनिख्रुइबो बांसिन नागिरजादों थांनाय 17 जानुवारियाव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि सिगाङाव बागुरुम्बा दोहौनि गेजेरजों 10,000निबो बांसिन मोसाखावरि मेथाइ रोजाबग्रा आरो दामग्रा देग्रा बिथांमोननि हान्जाया बागुरुम्बा मोसानानै दिन्थिदोंमोन जाय मोसानाया बुहुमनाङैनो गोसारदों जाय बागुरुम्बा मोसानाया बुहुमनि गुगोलावनो बयनिख्रुइबो बांसिन नागिरजानाय जानो हादों आरो गासै बुहुमावनो रेकर्ड ब्रेकिं पपुलारिटी बा गुबुनफोरनिख्रुइ बांसिन पपुलारिटी बा मुंदांखासिन जानो हादों खाम सिफुं सेरजानि दामनायजों सिखिरिया गां फुवार फुवार मोसानाय बायदि बर' आइजोफोरा मोसानायखौ बुहुमावनो नायदों आरो जोबोद बाख्नायदों थांनाय 17 जानुवारियाव बागुरुम्बा मोसानानै दिन्थिफुंनायखौ लानानै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा गावनि ससियेल मिडिया प्लेटफर्माव एंगारदोंमोन जायखौ बिथांनि ससियेल मिडिया प्लेटफर्मावनो 200 मिलियननिबो बांसिन सुबुंफोरा नायदों आरो गासै बुहुमनिफ्रायनो बेखौ नायदों प्राइम मिनिस्टारनि अनगायैबो गोबां सुबुंफोरानो ससियेल मिडियायाव आपल'ड खालामदों बागुरुम्बा मोसानायखौ जाय बे समाव बागुरुम्बा मोसानाया बुहुमावनो बयनिख्रुइबो बांसिन गुगोलाव नागिरजानाय रेकर्डखौ लाखिनो हादों गां फुवार फुवार सिखिरि बायदि मोसानायजों लोगोसे बायदि बायदि फर्म खालामनानै मोसानायखौ जोबोदैनो बाख्नायदों गुबुन गुबुन हादरनि सुबुंफोरा बे सानथामसोआ क'क्राझाराव गोबां गोजोन गैयै थासारि जानानै थांबाय मोसौ खावनायनि सन्देह खालामनानै बा मुं होनानै आदिबासिफोरा दाय गैयै थिखादार सिखना राजा बिस्मित बसुमतारी 33 बोसोर बैसोनि बिथांखौ बुथारनायजों लोगोसे 51 बोसोर बैसोनि प्रभात ब्रह्म आरो बिथांनिनो फिसाज्ला 15 बोसोर बैसोनि जागिराज ब्रह्मखौ गाज्रियैनो बुग्लिनाय जाथाय जानायनि उनाव क'क्राझाराव दुंहाव थासारि जादोंमोन बे जाथाया उनाव हारिनि दाङाबाजि महर लादों माखासे जायगायाव बर' गामिफोराव अर सावनानै न' बांखौ सेवहांगार खालामनाय जाथाय जादों थिग बेबायदिनो माखासे बर'फोराबो आदिबासिफोरनि न' बांखौ सावनानै सेवहांगार खालामदों जायनि थाखाय आदिबासि आरो बर'फोरा गिनानै केम्पआव थानो गोनां जादों गासै मोनबा रिलिफ केम्पआव 2,900नि बांसिन आदिबासि आरो बर'फोरा जिउ रैखाथिनि थाखाय न' बां गारनानै केम्पआव थानो गोनां जादों जायनाखि बयनिबो गोसोआव मोनसे गिनाय सोमजिदों बेनिखायनो क'क्राझार पुलिस आर्मि CRPF आसाम पुलिस रेपिड एक्शन फर्सआ गिदिंथिंदों क'क्राझार टाउनावबो इन्डियान आर्मिया फ्लेग मार्च खालामदों आरो गामि ओनसोलफोर जेराव दावराव दावसि जानायनि आसा दङ बैफोरावबो फर्स दैथायहरनाय जागोन होननानै फोरमायथिदों क'क्राझार पुलिस आरो DC बिथाङा जाहाथे गिनाय सुबुंफोरनि गोसोआव फोथायनाय फैयो बा साहस फैयो बेनि थाखायनो दैथायहरनाय जागोन होननानै फोरमायथिदों थिखादार सिखना राजा बिस्मित बसुमतारीखौ बुथारनाय आरो प्रभात ब्रह्मजों लोगोसे जागिराज ब्रह्मखौ बुथारनो नाजानानै गाज्रि बुग्लिनायनि दायाव दासिम गासै 19खौ एरेस्टबो खालामनाय जाबाय थांनाय 2012 मायथाइयाव सावथाल आरो बर'नि गेजेराव दुंहाव थासारि जादोंमोन बै गोजाम भिडिअखौनो माखासे सुबुंफ्रा ससियेल मिडियायाव एंगारगासिनो दङ बेबायदि गोजाम भिडिअखौ एंगारनानै जाहाथे दावराव दावसि खालामबावनो नाजाया बेनि थाखाय खावलायो प्रशासननिफ्राय नङाब्ला बेनि हेंथा राहा लानाय जागोन होननानैबो फोरमायथियो जायनाखि बे जाथायाव मावइस्ट उदखारि हान्जा लोब्बा थानायनिबो सन्देह खालामदोंमोन नाथाय दासिम नायबिजिरनायनि उनाव बेबायदि मावइस्ट उदखारि हान्जा लोब्बा थानायनि जेबो फोरमान मोननो हायाखै होननानैबो फोरमायथियो प्रशासननिफ्राय वन्दे भारत स्लिपार ट्रेनआ गिबि खेबनि थाखाय दावबायारिफोरनि थाखाय दिनैनिफ्राय खारजेनगोन दिनै अदेबानि 22 जानुवारियाव कामाख्या स्टेशननिफ्राय बेलासे 6 रिंगा 15 मिनिटनिफ्राय खारजेनगोन आरो गाबोन फुंनि 8 रिंगा 15 मिनिटावनो हावड़ा सौहैगोन बेनि उनाव 23 जानुवारियाव फिन गिदिंबोफिनगोन हावड़ायाव बेलासिनि 6 रिंगा 20 मिनिटाव एंगारगोन बेनि उनाव अखानायै कामाख्यायाव 8 रिंगा 20 मिनिट बे फुंनि समाव सौफैफिनगोन दिनै कामाख्यानिफ्राय हावड़ा फारसे खारलांजेननो गोनां ट्रेननि थाखाय टिकेट बुक खालामनायखौ थांनाय 19 जानुवारियाव बेखेवनानै होदोंमोन नाथाय बेखेवनानै होनाय लोगो लोगोनो माखासे घन्टानि गेजेरावनो गासैबो टिकेटखौ फानजोबनो हादों होननानै फोरमायथिदों नाथाय सावरायनो गोनां खोथाया बेसो गासै 13 स्टेशनाव वन्दे भारत स्लिपार ट्रेनखौ लाखिनाय जागोन नाथाय बे 13 स्टेशननि मादाव 2आल' आसामाव गोग्लैयो गुबुन 11 स्टेशन जेराव बे ट्रेनखौ लाखिनाय जागोन बेयो गासैबो सोनाब बंगआव गोग्लैयो बेनिखायनो मेन्टेनेन्सनि थाखायल' वन्दे भारत स्लिपार ट्रेनखौ कामाख्या स्टेशननिफ्राय खारहोजेनदों होननानै सन्देह खालामदों गोबाङानो रिलिफ केम्पआव थानाय बर' आरो सावथालफोरखौ खौरां लाहैदों एबसुनि थान्दै हान्जाया थांनाय 19 जानुवारियाव जानाय जाथायाव सिखना राजा बिस्मितआ जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो सुनिल मुर्मुआ देहा फाहामसालियाव जोबथा हां लादों नाथाय बे दाङाबाजिया हारिनि दाङाबाजि नङा
माखासे दुथांफोरनिसो खामानि होनानै दिपेन बर' बिथाङा फोरमायथियो। धरना होनाय, लामा होबथानाय, रायजो राजानि खुद्रिनाय आरो दावराव दावसि जानायजों सावथाल आरो बर'फोरनिबो न'आ खामदों होननानै बुंथियो। जाथायजों जिउ खोमानांनाय सिखोना राजा बिस्मित बसुमतारी आरो सुनिल मुर्मुनि न'खरनो जाहाथे 20 लाख राङै सोरखारा अनसुंथाइ होयो, बेनि थाखाय क'क्राझार डिसिनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रिनिसिम गोसोखां बिलाइ गथायदों होननानै फोरमायथियो। 20 लाख अनसुंथाइ होनायनि अनगायैबो सिखोना राजा बिस्मित बसुमतारीनि बिसिनो जाहाथे सोरखारि साख्रि होयो, बेनि थाखायबो आर'जलाइखौ होनाय जादों होननानै फोरमायथियो। लोगोसेनो जोखोम जानांनाय बिफा आरो फिसाज्ला प्रभात ब्रह्म आरो जागिराज ब्रह्मनि देहा फाहामथायनि थाखाय जाहाथे 2 लाख राङै होयो, बेनि थाखायबो आर'जलाइ गथायदों होननानै फोरमायथियो एबसुनिफ्राय। बेनि अनगायैबो जोखोम जानाय महेश मुर्मुखौ मोजां फाहामथायनि थाखाय क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालनिफ्राय जाहाथे GMCHआव दैथायहरनायनि राहा खालामो, बेनि थाखायबो आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि अशोक सिंहालखौ खावलायो। बेनि अनगायैबो अर सावनायजों आथिं आखाइ खामजानाय सासे सावथालनि थाखायबो राहा खालामनो थाखाय खावलायनाय जादों होननानै फोरमायथियो दिपेन बर' बिथाङा। फोरमायथिनो गोनांदि एबसुनि थान्दै हान्जाया रिलिफ केम्पआव थानाय बर' आरो सावथालफोरखौ खौरां लाहैनायनि अनगायैबो बिटिसि सोरखारनिफ्रायबो थांनानै खौरां लाहैदों आरो जानाय लोंनाय गाननाय जोमनाय बायदि होनायनि राहा खालामनानै होनायखौ फोरमायथिदों बिटिसि सोरखारनिफ्राय। आरो रैखाथिनि थाखाय लोगोसे जाहाथे सुबुंफोरनि गोसोआव गिनाय सोमजिनाय बेयो जाहाथे गैया जायो, बेनि थाखाय रैखाथि हान्जाया गामि गामि ओनसोलफोराव पेट्रलिं खालामगोन होननानैबो फोरमायथिदों हाग्रामा महिलारिया। आसाम सोरखारनि गुबुन गुबुन बिफानाव सोरखारि साख्रि मावनो हास्थायनायफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। आसाम सोरखारनि सिङाव गुबुन गुबुन बिफानाव गोबां पस्टनि थाखाय फोसावथाय होदों आसाम सोरखारा। दा स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डनिफ्राय फोसावथायखौ होदों। नोंथांमोनहा गोसो गुदुंबा slprb.asam.in आव थांनानै एप्लाइ खालामहैनो हागोन। पस्टफोरा जाहैबाय फरेस्टार ग्रेड 1आव गासै 211 पस्ट, फरेस्ट गार्डआव गासै 504 पस्ट, गेम वाचआव 74 पस्ट, फरेस्ट डिपार्टमेन्ट AFPF कनस्टेबलआव गासै 405 पस्ट, फायारमेनाव 337 पस्ट, कनस्टेबल ग्रेड 3आव 733 पस्ट, बेबायदिनो गोबां पस्टनि थाखाय फोसावथायखौ होदों। फरेस्टार ग्रेड 1नि थाखाय सोलोंथाया बेचेलर डिग्री जानो नांगोन आरो साब अफिसार आरो कनस्टेबल WO/WT नि थाखाय साइन्स लानानै HS पास जानाय नांगोन, जेराव फिजिक्स, केमेस्ट्रि आरो मेथामेटिक्स थानाय जानो नांगोन। फायारमेन आरो इमार्जेन्सि रेस्किउआरनि थाखाय साइन्सआव HS पास जानाय नांगोन। फरेस्ट गार्ड, गेम वाचार आरो APROआव कनस्टेबल UBनि थाखाय एप्लाइ खालामनोबा 10+2 जानाय जानो नांगोन बा HS पास जानाय जानो नांगोन। बेनि अनगायैबो आसाम पुलिस कनस्टेबल UBआवबो 1052 पस्टनि थाखाय फोसावथाय होदों। कनस्टेबल ABआव 663 पस्टनि थाखाय फोसावथाय होदों। साब इन्सपेक्टर UBआव 48 पस्ट, साब इन्सपेक्टर ABआव 47 पस्ट, ड्राइभार कनस्टेबलनि थाखाय 127 पस्टनि थाखाय फोसावथाय होदों। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन पस्टनि थाखायबो फोसावथाय होदों। नोंथांमोनहा slprb.asam.in आव थांनानै गासै पस्टफोरखौ नायहैनो हागोन। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय भारतनि थागिबि जानायजों लोगोसे आसामनि गुबै थागिबि जानाय जानो नांगोन, लोगोसेनो लकेल इमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव रेजिस्टार्ड जानाय जानो नांगोन। BPF आरो BJP राजखान्थि दोलोआ लोगो जादोंब्लाबो बिधान सभा बिसायख'थियाव गुबुन महर लागोन नामा? BPF आरो BJP बे मोननै दोलोआ जयै बे समाव दंब्लाबो BPF दोलोआ भेरगाव बिधान सभा बियाबाव नोजोर होबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय बावैसो सान सिगां TCLCCनि मासिगिरि आरो BPFनि गोख्रों दैदेनगिरि बिक्रम दैमारिया भेरगाव बियाबनि MLA बिश्वजित दैमारी बिथांनि हेंथा माखासे बिबुंथि होदोंमोन रायजो राजानि सिगाङाव। रायजो राजाखौ लोगो हमनानै सावरायहैदोंमोन बिक्रम दैमारिया आरो बिश्वजित दैमारीखौ भेरगावनि रायजो राजाफ्रा नागिरनानै मोनाखै होननानै बुंनायजों लोगोसे खामानि मावनायाव गेहेलेम जानायखौ अजद होदोंमोन। दा आरोबाव भेरगाव बियाबनि MLA बिश्वजित दैमारीखौ टार्गेट खालामदों BPFनि मन्थ्रि अदेबानि माजबाटनि MLA चरण बर' बिथाङा। मोनसे जौसाङावनो गाखोनानै बिश्वजित दैमारीखौ टार्गेट खालामदों मन्थ्रि चरण बर'आ। फोरमायथिनो गोनांदि महिला उद्यमिता बिथांखिनि गेजेरजों आइजोफोरनो चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन बिश्वजित दैमारीजों लोगोसे जयन्त मल्ला बर'आ, चरण बर', हाग्रामा महिलारि आरो गोबां दैदेनगिरिफ्रा। बे हाबाफारियाव बाहागो लानानै मन्थ्रि चरण बर'आ फोरमायथियोदि आंनि बियाब माजबाटआव 30,000 आइजोफोरा महिला उद्यमिता बिथांखिनि चेकखौ मोननो हाबाय, नाथाय भेरगावआव 27,000 आइजोफोराल' मोननो हादों। आंनि बियाबनिफ्राय भेरगावआव 3,000 खम आइजोफोरा
बे बिथांखिनि गेजेरजों चेकखौ मोननो हादों सोरबाफोर मोनालासे थालांबाय नामा होननानै सोंथि खालामदोंमोन बिथाङा बेनि उनावनो बिस्वजित दैमारि बिथाङाबो बे एखे जौसांनिफ्रायनो फिननायखौ होदों बिथाङा बुंथिदों दि भटार लिस्टखौ नायोब्ला माजबादाव 1,90,000 भटार दङ आरो भेरगावआव 1,12,000 भटारफोर दङ बेखौ नायोब्ला भेरगावआव बांसिन आइजोफोरा चेकखौ मोननो हादों होननानै खेंफोरथि होयो बिस्वजित दैमारि बिथाङा अपारेशन जाखांबाय ना जाखांबाय ओमफ्राय दा माबायदि नुखो सिगां मोजां नुदों मोजां नुजोब्बाय ना सिगांथ' नुवाखैमोन ना नुवाखै आं इसेबो दासो नों दा माबायदि मोनदों बेखौ खिन्थाबाय मोजां सान्थियाव दाथ' नुजोब्बाय ना बेल'सै सिगांथ' नुदोंना नुवाखैमोन ना नुवाखै दानि नोंसिनि महरखौ नुवाखै आं दा नुबाय मोननैबोथ' नुवामोन ना नोंसिनि महरखौ दा नुजोब्बाय दाथ' मोजां नुबाय ना ओमफ्राय दा थैनोबासो दे नोंथांनियावबो मेगननि जेंना जादों नामा जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव थांनानै मेगनखौ आनजाद नायनो हागोन गुबुन गुबुन मेगननि जेंनाखौ फाहामनो हानायनि राहा दङ बङाइगावनि आइ हस्पिटालाव लोगोसेनो मेगनाव जालामा खोबनायखौ पेक' कम्पिउटार मेसिननि गेजेरजों अपारेशन खालामनो हानायनि राहा दङ बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायनो हागोन आरो फाहामथाय लानो हागोन बङाइगावनि आइ हस्पिटालनिफ्राय बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन डक्टरफोरखौ मोननो हागोन जेरै डक्टर आश्राफुल आलम डक्टर मेघाली शर्मा आरो डक्टर रुमि दास बिथांमोनजों नोंथांमोनहा लोगो हमनानै गाव गावनि मेगननि जेंनाखौ फोरमायथिनो हागोन आरो आनजाद नायनो हागोन थावनिया जाहैबाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव आरो बास स्टेन्डनि साखाथियाव फोनांजाबनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बारावबो नोंथांमोनहा सुलाद लाहरनो हागोन गोजोन्थों दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों